गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडियोआव बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार आयदानि सायाव बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडियोखौ लाबोनाय जादों। जोंनि लाइमोन बर' सिख्लाफोरा नेशनेल इन्टारनेशनेल थाखोनि बादायलायनायाव बाहागो लाहैनायनि उनाव देरहासार जानो थाखाय जोंनि रायजो राजाफोरनाव भट बियोब्ला आथिखालनि समाव जोंनि रायजो राजाफोरा भटखौ हरनो नागिरला। भट बियोब्ला सिगांनि समाव जायफोर सुबुंनो भट हरनानै देरहासार खालामबोदोंमोन बैसोरो हारिखौ नासयना थांनाय बाथ्राखौ गोबाङानो बुङो। थिग बेबादिनो दायो पिंकी बसुमतारीनो मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आव देरहासार जानो थाखाय जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनाव भट बिदों। बेखौ लानानै आं सिगाङाव मोनसे भिडियो बानायखांबाय, जेराव पिंकी बसुमतारीनो माबायदि प्रसेसजों भटखौ हरनो हायो। बै भिडियोआव मेक्सिमाम मानसिफोरनि कमेन्टखौ नोजोर बोयोब्ला फ्राय गासैनिबो कमेन्ट हरनाया एखेफ्राम एबा भट हरा होननानै बाथ्रा बुंनाय गोजा। दा बेनि गुबै जाहोना मा बेखौ गुवारै सावरायगोन, बेनिखायनो भिडियोखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडियोखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडियोखौ जागायदिनि। जोंनि बर' हारिनि गेजेराव बे मोनसे सेन्टिमेन्टआ हाबनानै दङदि बर' सिख्लाफ्रा गोजौ लेभेलाव सहैनो हायोब्ला बर' हारिखौ नेवसिनानै गुबुन हारिजों हाबा जाहैयो। जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनि साननाया गोरोन्थि गैया। मानो होननानै बुङोब्ला गोबां बर' सिख्लाफोरा गोजौ थाखोआव सहैनो हाखांनायनि उनाव गुबुन हारिजों हाबा जानायखौ नुबोगासिनो। बेनि गोबां बिदिन्थिफोर दं, जेरै प्रनिता सोरगियारि, जमुना बर', अंकुचिता बर', रजनी बसुमतारी आरो आनाया ब्रह्म आरो गोबां दङ। मख'नो गोनांदि DID सिजन 5 नि उइनार प्रनिता सोरगियारिखौ देरहासार खालामनो थाखाय जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा बबेबा दखान गला, लामा सामाफोराव थानानै गुबुन मानसिफोरनि मबाइल फनफोरखौ लानानै भट हरनो थाखाय नांथाब नाजाथाबदोंमोन। बर' हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरानो प्रनिता सोरगियारिनो भट हरदोंमोन, जायनि थाखाय प्रनिता सोरगियारिया DID सिजन 5 आव देरहासार जानो हादोंमोन। दा बेनि उनाव जोंनि बर' रायजो राजाफोरा मा मोननो हाखो होननानै बुङोब्ला जेबो मोननो हायाखै। ना बिथां प्रनिता सोरगियारिया बर' रावखौनो रायज्लायनो रोङो, ना गावनि रोंगौथिखौ जोंनि बर' लाइमोनफोरनो फोरोंखो। बेनि अनगायैबो गुबुन हारिनि हौवाजों हाबा जाबावबाय। बै समनिफ्रायनो जोंनि बर' रायजो राजाफोरा दुखु मोनबोदों होननानै आं सानो, जायनि थाखाय आथिखालनि समाव सोरबा बर' सिख्लाया नेशनेल एबा इन्टारनेशनेल लेभेलाव बादायहैनायनि उनाव भट बियोब्ला गोबां जोंनि बर'फोरा भटखौ हरनो नागिरला। बेनि एग्जाम्पल महरै थांनाय 2025 मायथाइयाव चाइना हादराव खुंजानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेलाव दीप्ति बसुमतारीया बाहागो लाहैदोंमोन, जेराव खम भट मोननायनि जाउनाव दीप्ति बसुमतारीया देरहासार जानो हायाखैमोन। बैफोर जोंनि बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बेजों लोगोसेनो जमुना बर' आरो अंकुचिता बर' बिथांमोनखौबो बर' हिसाबै जोंनि बर' रायजो राजाफोरा हेफाजाब होबोदोंमोन। जोबथारनायाव बिसोरबो जोंनि बर' हारिखौ नेवसिनानै थांनायखौ नुनो मोनबाय, जायनि थाखाय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनियाव बे मोनसे सेन्टिमेन्टआ हाबनानै थाबायदि बर' सिख्लाफोरा गोजौ थाखोआव मोनहैखांनायनि उनाव बर' हारिखौ नेवसियो होननानै। बे मोनसे सेन्टिमेन्टखौ लानानै दायो मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आव बाहागो लाहैनाय पिंकी बसुमतारीनो जोंनि गोबां सुबुङानो भट हरा होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। पिंकी बसुमतारीया जेब्ला मिस इउनिभार्स आसामाव देरहासार जानो हादोंमोन, अब्ला बियो बुंदोंमोन गुबुन हारिजों हाबा जानाय जायैखौ लानानै। पिंकी बसुमतारीनि बे मोनसे भिडिअ क्लिपआ दायो समाजारि बिजोङाव गोसारगासिनो। पिंकी बसुमतारीया बुंदों गुबुन हारिजों हाबा जानाय जायैया बियो गावबा गावनि चइस होननानै। थारैनो बे बाथ्राया सैथोआनो। गुबुन हारिजों हाबा जानाय जायैया बियो गावबा गावनि चइस, नाथाय बियो जोंनि बर' हारिनि सायाव आलादा रोखोमै गोहोम खोख्लैयो। गुबुन जौगासारनाय हारिफोरजों जोंनि बर' हारिखौ रुजुनो हाया। दा जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा गोजौ थाखोआव सहैनो थाखाय नांगौ समाव बर' हारिनाव आखाइ खबजोबनानै मदद बियो, जायखौ लानानै जोंनि बर' रायजो राजाफोराबो हारिया गोजौ थाखोआव मुं जानायखौ लानानै मदद खालामो। नाथाय गोजौ थाखोआव सहैखांनायनि उनाव जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा हारियाव जेबो अबदान होफिननायखौ नुनो मोनाखै। बेनि सोलायै हारिखौ नासयनायखौसो नुनो मोनगासिनो। बर' हारिनि सम्पदफोरा उननि समाव गुबुन हारिनिसो सम्पद जाहैनायखौ नुनो मोनगासिनो। बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। बर' सिख्लाफोरनि अनगायैबो जोंनि बर' हारिनि गोबां मानसिफोरा गोजौ
गोजौ थाखोआव सहैयोब्ला हारिखौ मुगैयो, गावनि रावखौ रायज्लाया एबा रायज्लायनो लाजियो। बेबादिनो गोबां बर' मानसिफोराबो टाउन सहराव थाहैयोब्ला गावनि आंगो राव हारिमुखौ नासयो। बेनि सोलायै गुबुन हारिनि राव हारिमुखौसो बजबनानै लायो, जायनि थाखाय जोंनि बर' हारिया गोजौ थाखोसिम सहैनो हायाखै। थिग बेबायदिनो आथिखालनि समाव जोंनि बर' हारिनि लाइमोन सिख्लाफोरा नेशनेल एबा इन्टारनेशनेल थाखोनि बादायलायनायाव बाहागो लाहैयोब्ला आरो बेनि उनाव बर' हारिनिफ्राय मदद एबा हेफाजाब बियोब्ला बै मोनसे सेन्टिमेन्टआ फैयोदि देरहाखांनायनि उनाव हारिखौ नासयो होननानै। जोबथारनायाव आं बे बाथ्राखौनो बुंगोन, जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा बै मोनसे साननायखौ नागारनानै जों गावजों गाव हेफाजाब एबा मदद होलायनांगोन आरो बेखौ बर' लाइमोन सिख्लाफोराबो हारिनि सेन्टिमेन्टखौ बुजिनांगोन। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।